खुंग्रिं ओनसोलनि गं 1700 नखरनि थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि। गं 1700 नखरा आबाद मावनानै जिउ खुंनायनि गाहाय राहा होग्रा गंसे बान्दोनि गाज्रि हालोदखौ गावनि रां बाहायनानै फाहामनानै होदों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्म। गंब्रै ट्रेक्टर गंनै जेसीबी बाहायनानै गासै 10 फुटसो जौथाइनि गंसे बान्दोखौ थांनाय सानब्रै सिगांनिफ्रायनो रायजो राजाफोरनि आबाद फोथारनि गाहामनि थाखाय खोनानै होदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। गोलाव समनिफ्रायनो खुंग्रिं ओनसोलनि 1700 नखरा दै लांनानै आबाद मावनानै जिउ खुंग्रा अन्थाइ थाइथामनि पातालसाना बान्दोखौ रायजो राजाफ्रा नांगौसेबां सुबिदा बायदि बानायना लानो हायाखैमोन। जाहोनाव रायजो राजाफ्रा आबाद मावनानै जिउ खुंनायाव गोबां खस्थ' मोनबोनो गोनां जादोंमोन। दिनै 1700 नखरनि रायजो राजाफोरनि बेबायदि बेसेबा गिदिर जेंनाखौ दिनै बोस्रांनानै होयो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेतारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। सांग्रां ब्रह्मनि बेबायदि बाखनायथाव हाबाखौ लानानै खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननायजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो। दाथ' जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। माबोरै गोजोननाय मोन्दों होनना बुङोब्ला जोङो बे बान्दोखौ लुफुंनायाव खुनु सरकारनि बिफाननिफ्राय जों थाइसेबो थाखा मोननाय जायाखै। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खांनानै हाजारसे करिया गहरमुरि खांनानै जों बेखौ जथायनानै बे बान्दोखौ 1994-95 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव थांनाय 2024आव जों बे दैखौ बे बान्दोखौ लुफुंनानै जों दैखौ लांनाय जादों। दा दिनै जाहा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखिनियानो। बबे ओनसोलाव बाहायो नैबे बान्दोनि दैखौ? बे बान्दोखौथ' सारा खुंग्रिङानो आपटु रुनिकाटासिम सहैयो बे दैया सेरा बेरा हिसाबै। दा बेखिनियानो आरोखि। बेनि दैजोंनो आबाद मावो आरो? आबाद मावो, औ। नोंथांमोननि जिउ खुंनायाव बे बान्दोआ बेसेबां हेफाजाब होयो होननानै नोंथाङा सानो? जोंनि जिउ खुंनायावथ' A to Z 1निफ्राय 100सिम बे दैयानो जोंनि थाखाय सोरगो आरो मैदो फाथाल बेनो। सिगाङाव नैबे बान्दोआ गैयामोन नामा? दा जिहेतु खोगासिनो दङ। सिगाङाव गैयामोन। जोङो 1994 सनाव होमबा बे हाग्राया बायाखैमोन, बिराद गोमैमोन। दा बे समावनो जोंनि बान्दोनि दैया खुंग्रिबनि दैया थैयैलाय बे पातालसाना दैखौ माने लांनो थाखाय लाहार फाहार खालामबोनाय जाखादों आरोखि। दा दिनैसिम मावफुंनो हाबाय। दा बिथां सांग्रां सारा दिनै आरोबाव जोंखौ मोजां मोननानै जोंखौ अननानै दा बिथाङा दा मावनानै होगासिनो दं, मावबाय थालांगोन जोबजासे। माबायदि सुबिदा गोनां जागोन बे दैया ना लामाया? लामाजोंबो लोगोसे बान्दो। दा बे बान्दो लुफुंनाया बे बान्दोआ जाहैबाय जथ'नाखि जेसेबांनाखि हादाननि मानसिफोर दं दा बिथांमोना थांलाय फैलायाव ओरैबायदि माने सुबिदा जाबाय। आरो जोंबो खाथि खालानि माखासे फुराना गामिफ्राबो बनलायलायनायाव बेजों बारस'नो आराम जाबाय गारि घरा। माने बान्दोनि थाखायबो सुबिदा जाबाय आरो लामाबो जाना होबाय। बान्दोनि थाखायबो बिराद सुबिदाखासै। दा बेखिनियानो। दैया साबसिनै थांसिगोन नामा? दैया माने एक्सुवेलि दैया दा जोङो थोब्ले माब्लेमोन, दा फुरा जाबाय। आरो गोदोनिफ्रायनो बे पातालसानाया नामजादाखा ना बेदरनि थाखाय। दा नायाबो जोंनाव एसे दुब्लियावहाय एसे बांसिनै मोनदों आरो। दा बे ओंखारलांगोन आरो। औ। सांग्रां ब्रह्मआ नोंथांमोननो बेबायदि हाबाखौ मावनानै होदों। फैबाय थानाय समाव जिहेतु सांग्रां ब्रह्मनो नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो सानो? बास जों बिराद जानजि खाफ्राखाबाय बेखौ, खुनु खोथा गैया बाहाय। बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जानजि खाखाबाय, जों रायलायखुमा खांखाबायबो बिनि फारसे। दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया। दरबैसे गामि दं बेयाव? बाहायथ' 17थानि बारबाबो फैलेब फैथेब 17था। बे बान्दोआव 17थासो गामिया बेनो आरो। बे चिरां दुवाराव सासे EM दंमोन, नोंथांमोना खावलायदों नामा बे बान्दोनि जेंनाखौ बानायनो थाखाय? बे फेरेंगाराव बिथां फेरेंगाराव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों। जों जयन्त सारनावबो थांदों। दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों, थेवब्लाबो लोगो मोना। अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों। दा
बिथाङा हरद'वाखैमोन दा खालामनो हाबाय आरोखि रायजो राजाफ्रा गासिबो गोजोनबाय बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा खारन आंनो दायथ' लाखायो बे बान्दोआव आंनो सान हर खाथि फैयो बेखिनियानो आरोखि गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997